लाई थांनाय 2021-22 बिसिबो कर'नानि भेक्सिन दोना नांगुबनै रजाकमानि यागोल' निसिमी साखामियांमानि ताई बासाफ्लाइ मानलिया थुयामो क्लाइजाक खागनायजागिबो पुलियाखे हामका ओलताइसा बारिवि उमानि तावबो बिसनाव क्लाइजाक परिसा रुपिनि मुङै क्लास 12 बो परितंजानाय बफा नित्यधन्य रुपिनि चाइतगैबो मान हामरै मानलिया नक नुखुनि माने खनि बाय सुका बिग्रां माने बागै अकक्तमा कासे फैका दन चाकमा पारा खद्राय तेलेमुरानि पाइथक जरा लुकुरकनो चुगियानि जरावो सरकारबो तं चुबाव लुकुरकबो चुबाव नि खनावै मुक्ति बैकंति बैखे लुकुरकनि चुबासु सानका परिसा रुपिनि मुव भासं परिसा रुपिनि हालक बेलायखे हामताया ओ जरावो लुकुरकनो चुबासु खलायै गाहाम सागनायनि बुदिरि फैगले हामरै मानानो क्लास 12 परितंजानाय परिसा रुपिनि न हाइहैनो लुकुरकनो चुबासु सानै हापांनि थारिवो कयमुं सानै हाइनोहाय कक्तमा गासै फेवका चिनिनि कक्तुमो मांप्लिवो खाइरक जागनायको खागोनां लुकुरकनि चुबासु नाङै दंमोन कक जों रिंमानिके बो 2022 स्कुलाव कर'ना भेक्सिन जाका इनके बनि परेट्रक्टर बनि साखामियांका इनके जों डॉक्टर आवो तंगै बसर काइजाय हामै दंगा इनके ताबो आटकासा बारि थांनाय जों जिबिउ उतरांका इनके बराव नारक मानलिया बायरे त्रांगिनि साकासन इनके जों सिचर उतरांका सिचर उतरांगनि परेबो रिपोर्ट मानका रिपोर्ट हामना केने रिपोर्ट मानो बिनि काइनि डेमिसनका तै बिनु रापुरा दैजो मेका बिनु बखाराव हामलिया कय बोसोराव मे अमायखे नरम रुगितै मा दंलाय माने ताबाव भाई 4 बोसोर काका लुकुरकनो तामु कसारनाय लुकुरकनो कसारना बसुं लुकुरक माया तंगै जुबा खांके हामरै दिमा वान सुबो होनो जागारा फाना त्रांगै दिमा रुगिनि बुंखाय Parisa bo parani Thongoro parani bo pori to na class 12 ओंखाय दाबो सुजरा नरकनि कयबारक हस्पिटालाव थांलायखना वाइब सरक थांलायखना हस्पिटालाव ताबो सिमिन थांमाने 3 बार थां ताबो के सिनिकोनो आं पैसाबो गैया त्रांगै मानलिया के लुकुरकनो कसारो जे जोंनोबो खक्सा खनै जुबा जादि हिनै अबदा नाय होमबा